ट्राफिक जों दा थांगासिनो गावबागावनि रुमाव बिथाङा गारि सालायगासिनो आदालाव दमा गेमस्रि फिसाया हिमालय इस्पा नै नोंथां मुला नायलांबाय था बे गुवाहाटि थाङो गारिया गुवाहाटि नै नोंबा जे मोना नै लायोबा सोरबा बुंहर कमेन्टआव हैसमोन नै नोंबाजिया नै बिसिबां ट्राफिक बाब थैबायलै लास जागोनलै बेसेबां गोलाव ट्राफिक दं नैबाव फैसा मागिदों नै हिजराफ्रा आयो रामा I love you आयो रामा I love you होनग्राफोर मोननायसै बानाय गोबाव गैला फामि दामा बिबाय फामु नैबाव नोंबाजै मालाबा फिसा खानाय जाबाय गुवाहाटि सिलचर थाङो बे गारिया एकदम एक गारि लामा लुमा थांजोबो सालाकाथि बासुगाव दांतलानि बङाइगाव दा बानायगोनथ' ha? खोनाया मोनफैबाय जोंना लोगोफोर गाज्रि दामोसै एसेयावनो दोनथ'नोसै भिडिअ'खौ खिनिया बाय बाय टाटा उनाव लोगो मोनलायसिगोनलाय थेंक इउ शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो